जोङो सरबक थांगासिनो दं गरखिया मन्दिराव सानै दङ दायो सानैबो देखायगोन आं दोननांगौ ना बिथांमोनहा दोननो सेन्देला औ आंहा दोननायखांबाय दा बायनोसै बुस्थुफोर फुजानि फुजा होनो फैबाय जों गरखिया मन्दिरनो आथिं फैनोसै ओरैनो एसे फै आथिं सुनोसै फार्स्ट टाइम फुजा होफैनो नागिरनो फैफेराखैमोन दिनैसो खुलुमालासिनो हाबोरै आङो प्रसादखौ एसे ओरै प्रसादखौ दै फिसियाखै एसे फालि खायोनो इदियाव दंफाङा ओमफ्राय जोंखौबो लांनो थिनदोंमोन जों जायनाव बायदों प्रसाद ओमफ्राय जों मिथिया नालाय लाबोनाय जायासै आरो बार आरामबो नांखायो जों मोनसेयाव फट' खेबजायाखै दे खेबजानांसिगोन मालायखौ खेबनानै नुनासो गोसोखांदों आंहा बावथारदों नालाय फट'बो खेबो होननानै बाबा सिट हाय फुजा होखांजोब्बाय एबार थांफिननोसै फट' खेबनानै नानो आदार होयो प्रभु ayo mati geratar masih sandung swimming pool hendak harapan ni baca nula bang harapan civilization kenapa tulis harapan civilization Great Bath the Great Bath Krishna Baba Krishna Baba nolale mati terbunda ini view kali मानसिफ्रा फट' लासोयो आरो जोंबो लानोसै नायनो हाला सानो जोङो
Terima kasihnya kak. Terima kasih. Film siang betulnya. Baba Shiv Baba Vishnu. Thằng xe. Anh không bự phi bê xe. Krishna Vishnu. Kệ đó. Này bây giờ chẳng có phút được kiếm nên là mai xem cái này bây giờ lâu ạ. Nên kiếm đi ai xem. Vì vậy là masih sendiri. Light ra này light doang nữa. 장례식장. Oh.